खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा CMनि मासिखौ एंगारबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 15थि गिबि मन्त्रि महरै गावनि मासिखौ एंगारबाय। मानगोनां हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथाङा मासि एंगारनायखौ गनायनानै लायो आरो गोदान सोरखार दाजासिम बान्थ गिबि मन्त्रि महरै बिबान लानो खावलायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो आरो फैगौ 12 मे अक्ट'आव गोदान सोरखारा समायखिराखौ लागोन। आसामाव NDA BJP दोलोनि गेदेरथार देरहासार जानायखौ लानानै बयबो सोमोनांदों। फैगौ 12 खालाराव गोदान सोरखार हिसाबै BJP दोलोआनो 16थि आसाम एसेम्ब्लिखौ दाफुंगोन। बेबारनि CMआ सोरनि आखायाव फैगोन? नोंथांमोना सानो नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो दोनगोन? आसामनि CM जाफिनगोन? नोंथांमोना सानो नामा सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्त्रि जागोन? दासिमबो बेनि फारसे रोखा जाथ'वाखै। थेवब्लाबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो गिबि मन्त्रिनि मासियाव थाफिननो थाखाय हास्थायनानै दं गोबां रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि BJP दोलोआ मोन 122 बिधानसभा बियाबनिफ्राय हारसिङैनो मोन 89 मासि लानानै देरहासार जानायखौ नोजोर बोनानै नायोब्ला BJP दोलोआ हारसिङैनो सोरखारखौ दागोन, जेराव आसामाव जायखिजाया बबेबा मोनसे पार्टिया सोरखारखौ दाफुंनो थाखाय मोन 65 मासिनि गोनांथि जायो। नाथाय BJP दोलोआ मोन 65 मासिनि बांसिन मासि लानानै देरहासार जानो हादों। बेराफारसेथिं BTCनिफ्राय मिनिस्टार मोनगोन ना मोना बेखौ 12 मे खालारनिफ्रायसो मिथिनो मोनसिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि खाग्राबारि कासिया सुबा गामिनि बेरेगाव BTC बियाबनि बारग' MCLA रातिराम बर'नि फिसाजो पुजिमा बर'आ MBBS खौ उथ्रिसार जानो हाबाय एबा क्लियार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा बेबादि उथ्रिसारनो हानाया ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगो BTC हालामनि पर्बत जरायाव रायजो राजाफोरनि प्रटेस्ट। सोरखार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां BPF राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दा सोरखाराव फैफिननानै ट्राइबेलफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोन 9 गामिनि रायजो राजाफोरा अजद दिखांदों आरो BTC खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे गामिफोरनि मुङा फारियै मावरी जरा, पारहाति, चुकनजरा, पुराना, पानबारि, दलदुलि, बरजरा, पाइकन, दारा, कालन, बान्दारी, पारहान्थि गामि। लोगोसेनो सोमावसारगिरिफ्रा बुंबावदों दि बासबारि आदानि कम्पानिखौ सोरखार गैयै समाव आथिखालनि EM मोनमोन ब्रह्मआ बादा होनानै बन्द खालामनो होदोंमोनब्ला दायो गावनि सोरखार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनो मानो हायाखै? थाबैनो रैखाथि होनांगौ होनना रायजो राजाफोरा दाबि दैखांदों। आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि फिथाइ फोसावनायनि सानसे उनावनो अकिल गुगैनि बियाब शिबसागराव गोबां बिबांनि हाथियारफोर बोखांनो हादों। पुलिसआ बुधबारखालि फुंबिलियाव डिमो पुलिस थानानि सिङाव थानाय पालेंगि दियान फिल्डआव सिग्रोमो। जिल्ला बेंगिरि पाखुरि सेथियानि दैदेननायाव उफ्रा पुलिस SP मइदुल इस्लाम आरो डिमोनि पुलिस कमिशनार हिरेन कुमार देखाजों लोगोसे पुलिसनि मोनसे गिदिर हानजाया बे अपारेशनखौ मावफुंदोंमोन। बे सिग्रोमनाय समाव पुलिसआ उल्फानि बिरेन चेटिया उर्फे रन्टु असम, जाय 34 बोसोर बैसोनि। बिथां सासे केदारखौ हमनो हायो आरो गोबां बिबांनि बिथांनिफ्राय हाथियारफोरखौ जब्द खालामो। बिरेन चेटियानिफ्राय पुलिसआ गासै गं 7 ग्रेनेड, गंसे बथल ग्रेनेड, गं 9 mm बेरेटा पिस्तल, गं 10 गोथां राउन्ड, 13,500 रां एबा नोगोद रां आरो अजद गोनां फोरमानलाइजों लोगोसे गंसे मबाइल फनबो बोखांनो हायो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आलफानि हमजानाय केदारा मरान पुलिस थानानि सिङाव थानाय बेसपातर ओनसोलाव थानाय बिरेन चेटियानि न'आव थायो। पुलिसआ सन्देह खालामदों दि जाख्ल'नायनि खैसार खालामनानै आलफा स्वादिननि केदारा फालांगियाव आश्रय लादोंमोन। बेनि सोमोन्दै सिनियर SP पापरि सेटियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि दिनै फुंबिलियाव जों पालेंगियानि दियान फोथाराव सिग्रोमो आरो आलफा केदार बिरेन चेटिया उर्फे रन्टु असमखौ हमनो हायो। बिथांनिफ्राय जों गंसे बथल ग्रेनेड, गं 7 ग्रेनेड, गं 10 गोथां राउन्ड आरो गं 9 mm बेरेटा पिस्तलजों लोगोसे 13,500 रां बोखांनो हायो। जों दासान्दि बिथांखौ
सोंनाय फिननायनि गेजेरजों नायबिजिरगासिनो दं आरो नायबिजिरनायनि उनावसो जों गुवारै फोरमायनो हागोन होननानै बुङो बिथांजोआ। रायजोनि दाब दाब जायगायाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजि जालायनाया जोबनानै थाङाखै। सानफ्रोमबो मानसि मैदेरनि दाङाबाजिनि खौरां फैयो। माब्लाबा हाग्रानि मैदेरा न' सिफायनाय, माब्लाबा मैदेरा आबादारिफोरनि जोबोद खस्थ' खालामनानै गायनाय आबादफोरखौ खहा खालामलाङो। बे खेबावबो माजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। माजुलिनि तालमारायाव हाग्रानि मैदेरा सासे आइजोखौ गाग्लोबनाय जाथाया ओनसोलाव गोख्रों दावराव दावसि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय आइजोआ तालमारानि थागिबि बुलु कलिता। बिदिनो मोनबावनाय बायदिब्ला फुंनि समाव जेब्ला बियो थाबायनानै थांगासिनो दंमोन अब्ला मैदेरा उनथिंजायनिफ्राय फैनानै बिखौ गाग्लोबदोंमोन। मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोआ गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा आइजोखौ रैखा खालामो आरो लोगो लोगोनो देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। बिथांनि देहायारि हालोदा दायो जोबोद गोब्राब जानायलाय बिथांखौ एडभान्स ट्रिटमेन्टनि थाखाय GMCHआव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।